नैजिसेथि भारतनां अन्थाइगोरा बड'सा सना काप बुलुर बादायनाया दिनै नैथि सान। उदालगुरि जिल्ला खाग्राबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय खाग्राबारि गेलेमु आफाद आरो खाग्राबारि एबसुजों जथाय खुंनाय बुलुर बादायनाया दिनै नैथि सानाव आगान होबाय। सानथामनि बुलुर गेलेनाय बादायलायनायाव आसाम पुलिस, दिल्ली रायजो, गुजरात बायदि बायदि रायजोनिफ्राय गेलेगिरिफोरा बाहागो लाफैगोन। दिनैनि गिबि गेलेजेननायाव गुजरात इनकाम टेक्स आरो आसाम पुलिसनि गेजेराव जागायो। बेनिनो दिनै अन्थाइगोरा बड'सानि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो बिटिआरनि एमसिएलए पबित्र कुमार बर'। लोगोसे बुलुर बादायनायखौ बेखेवनानै होयो इएम दावबायसा बर'आ। नैजिसेथि भारतनां अन्थाइगोरा बड'सा सना काप बुलुर बादायनायनि बान्था महरै सेथि बान्थायाव 50,000 रां आरो नैथि बान्थायाव 30,000 रां मोननो हागोन। बे समाव इएम दावबायसा बर' आरो एमसिएलए पबित्र कुमार बर'आ मा फोरमायखो फै जों नायनि। खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि बयनिबोसिम हामलायनाय बावहरनाय थाबाय। दिनै खाग्राबारि स्पर्ट्स एसोसिएसन आरो दखरा बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जिथु नैजिसेथि अन्थाइगोरा बड'सानि मुङै गल्डेन काप चेम्पियनशिप टुर्नामेन्ट बेनि नैथि हाबाफारि बादियै गिबि अन्थाइगोरानि पार्कखौ बेखेवजेननाय मानगोनां इएम बिथां आरो लोगोसे जोंनि गासै दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय नुजाथिफैदों। बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा जाय बिर जोहोलाव अन्थाइगोराया दिनैनि जिथु सोलिबाय थानाय मासनिनो 9 अक्ट'आव मुंख्लं जादोंमोन। बिथाङा बड'लेण्ड लिबारेसन टाइगारनि सासे दैदेनगिरिमोन हिसाबै बिथाङा अलखद समाव हठाथनो जाब्रबथि जानानै बिथांखौ सिनाय मोनै बेक्तिया गावथारलांदोंमोन। दा बे हिसाबैनो बै समनि बड'लेण्ड लिबारेसन टाइगारनि समाव जि मुभमेन्ट जादोंमोन बिनिनो दैदेनगिरि हिसाबै सोलिबाय थादोंमोन। आरो हिसाबै दिनै बिथांनि मुङै जे 27थि भारतनां बुलुर बादायलायनाय बियो सोलिनाय बाख्नायथाव हाबाफारि। बिथांमोननि जिथु गोख्रों नाजानायजोंनो दिनैनि नोंथांमोनहा मिथिनाय बादि बिएसि, बिटिसि, बिटिआर बे मुंख्लंफोरनि जिथु सृष्टि होननानै बुंनांगोन। दा अन्थाइगोराबो बे उदालगुरि जिल्लानि सासे गोख्रों मावथि हारि सिबियारि बेक्तिमोन। दा बे हिसाबै दिनैनि थारिखआव स्पर्ट्सखौ थांखिनानै बुलुर बादायलायनायनि हाबाफारियाव जेरैबायदि 27थि हाबाफारि सोलिनायाव अनेक रोखोमनि बेयाव चेम्पियन ओंखारदों होनना बुंनांगोन। स्टेट लेभेलानो जा नेसनेल लेभेलानो हिसाबै भारतनां बे खाग्राबारि ओनसोला सिनायथि जादों आरोबाव उदालगुरि जिल्लायाबो सिनायथि जादों आरो बिटिआरआ सिनायथि मोननो हादों। हिसाबै बे मोनसे बाख्नायथाव हाबाफारि फिसायै खुङाखै, गेदेरैनो खुंदों। बेनिखायनो आङो गोलाव बुंनो सानाखै। मोनसे फोरबो नङाबा खुनु सेन्स फैया। बेनिखायनो दिनै अन्थाइगोरानि बुलुर बादायलायनाय हाबाफारिखौ खालामदोंबाबो बेजों लोगोसे अनेक हाबाफारि लानाय जादों। बायदि बिथिङाव इडुकेसनानो जा, लिटारेरि साइडआनो जा, स्पर्ट्सआनो जा, कालसारनि खेथ्रआनो जा, गासै बिथिंखौ सरजाबनानै हाबाफारि लानाया बे मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। आं गोलाव बुंनो सानाखै। जिहेथु बयनिबोसिम अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरबाय। गोदान बोसोरनिबो फिन खेबसेबाव साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। 27थि अल इन्डिया अन्थाइगोरा बड'सा काप टुर्नामेन्टनि बिएलटिनि गिबि मुंख्लं अन्थाइगोरा बड'सा बिथांनि मुङै नैबे खाग्राबारि हालामाव अल इन्डिया लेभेलाव भलिबल कम्पिटिसन होयो। देग्लाय 27थि बोसोर जाबाय आरो बे 27थि बोसोर अल इन्डिया भलिबल कम्पिटिसना दिनैनिफ्राय जागायदों। बेहाय जोङो अल इन्डिया लेभेलनि गुबुन गुबुन टिमखौ जोङो लिंहरदों। गुजरातनिबो दङ, दिल्लीनि दङ,
जों झारखन्डनि दङ बिदिनो आसामनिबो आसाम पुलिस इलेक्ट्रिसिटि बोर्ड आरो जोंनि लकेलनि भेरगाव डिस्ट्रिक्ट आरो सरभक बेबायदि गासै मोन 8 टीमफ्रा बे गेलेनायाव बाहागो लादों। मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा बिथांनि जि आदर्श बिथांनि जि मावनाय बेखौ जों सिबिनो थाखाय आदर्शखौ लाखिनो थाखाय जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाया खौसे जानानै बे गेमखौ होयो आरो बिटिआर सरकारनिफ्राय बोसोराव 5 लाखै बे गेमखौ खुंनो थाखाय जोंनो रांखान्थि अनसुंथाइ होयो। गाबोन एबा 9 जानुवारि जोङो फाइनाल गेलेनायखौ खुंगोन आरो बेजों लोगोसेनो अन्थाइग्रा बड'सानि 29 बोसोर मुंख्लं सानखौबो जोङो फालिगोन जेराव 500 आर'ज खालामगिरिफ्रा बिथांनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय समाव आर'ज खालामगोन जों बिनि थाखाय थियारि खालामदों आरो मोनाबिलि 5 रिंगायाव 21थि बे बुलुर बादायलायनायनि जोबथा बादायलायनाय एबा फाइनाल मेटचा जागोन। बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बेवहाय बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन। आं बे समाव बयखौबो खावलायहरगोन बे ओनसोलनि गासैबो गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा जाहाथे फैनानै लैहोर लैहोर नायफैयो दिनैबो आरो गाबोनबो। अन्थाइग्रा बड'सानि बे गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि बे भलिबल कम्पिटिशना एबा बे भलिबला लोगोसे जोंनि बे जायगाया आसाम लोगोसे भारतआव एसे मुंदांखा जानो हादों होननानै जों बुंनो सानो। जों नुबाय बिटिआर ओनसोल बिटिआर सोरखाराबो गोबां माने जायफोर नेशनेल आरो इन्टारनेशनेल दायो माने मेडेल देरहानो हादों दा बबेबा हयथ' सोरनोबा थालांनो हागौ बेखौ जोङो DSO लेभेलाव आरो जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन बिथांमोनखौ जोङो खावलायदों सोरबाफोर थालांदोंब्ला थाबैनो बिथांमोना बेनि फारिलाइखौ दैथायहरनांगौ। मानो होननानै बुङोब्ला जोङो जोंनि UPPL गभर्नमेन्टआ 3 बोसोर आबुं जानायाव जोङो एबसुनि फाउन्डार सेक्रेटारि कनकेश्वर नार्जारी बिथांनि मुङै जोङो कनकेश्वर नार्जारी स्पर्ट्स एक्सेलेन्स एवार्ड मुङै जोङो 1 लाख रां होनाय जादों। बेयाव गोबां गेलेगिरिखौ जोङो होदों नाथाय बिनि गेजेराव सोरबाफोर थालांदोंब्ला बिथांमोननि फारिलाइखौ जाहाथे DSOनि गेजेरजों जोंनि CSD लेभेलसिम थाबैनो दैथायहरो बिथांमोननोबो जों होनायनि थाखाय राहा खालामनाय जादों। जों नुबाय भलिबल बादायनो थाखाय जेनेबा मालाबा अखा बोथोरावबो माने इनडोर स्टेडियामनि गोनांथि बेबायदि माबाफोर थागोन नामा? बेथ' जोबोद गोनांथार बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला माखासे गेमा ग्राउन्डआव जायो अपेन फिल्डआव नाथाय माखासे गेमखौ जोङो इनडोर नङाब्ला जोङो बे गेमफोरखौ खुंनो हाया। भलिबलल' नङा गुबुन गुबुन गेमफोरखौ जोङो इनडोर स्टेडियाम नङाब्ला जोङो खुंनायाव बहुद उसुबिदा जायो बा खुंनो हाया। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो मोनफ्रोमबो समस्थियाव जिहेतु बिर सिलागांनि मुङै गंसे मिनि स्टेडियाम 5 कोटि रांनि जोङो बानायनो नागिरदों। बेयाव जोंहा इनडोर स्टेडियामनि प्रभिजना गैया नाथाय इनडोर स्टेडियामनि प्रभिजनखौबो जोङो थाबैनो लागोन जेराव जोंहा स्पर्ट्स डेभेलपमेन्ट पलिसि फैखासिगोन आरो बे पलिसिनि गेजेरजों जोंहा अलिम्पिक एस'सिएशन बा स्कुल फेडारेशन बा गुबुन गुबुन बिदि एस'सिएशन दं बा अर्गेनाइजेशन दं रिकगनाइज मोननाय माखासे गेम बे गेमफोरखौ जोंबो बिटिआर ओनसोलाव जौगाहोनो थाखाय बे पलिसिनि गेजेरजों खामानि मावनो जोङो थियारि जादों आरो बे हिसाबै जोंनो इनफ्रास्ट्राक्चारखौ जथेस्थ'खिनि नांगोन। दा बेखायनो बे इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ जोङो बानायनो थाखाय थांखि लानाय जादों। जेरै माने आसाम अलिम्पिक एस'सिएशन दं बेबायदिनो बिटिआर अलिम्पिक एस'सिएशननि माने गनायथि लानो थाखाय बेबायदि माबाफोर राहा सोलिदों? आसाम अलिम्पिक एस'सिएशन बायदि जोङो बड'लेण्डआव अलिम्पिक एस'सिएशन जोंथ' दानो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला अलिम्पिक एस'सिएशना मोनसे सेपारेट स्टेटआवसो होयो। दा बेखायनो जोङो बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड होननानै जोङो मोनसे अर्गेनाइजेशनखौ दाबाय जेराव गभर्नमेन्टनिफ्राय फान्ड होनानै बे अर्गेनाइजेशनखौ सालायनाय जागोन आरो बेवहायनो जोङो स्पर्ट्स डेभेलपमेन्टनि माखासे पलिसि माखासे मावनो गोनां मावथांखिफोरखौ जों बेवहायनो रनसायदों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जों बे गेलेनायफोरखौ जों जौगाहोनो हागोन होननानै जों साननाय जादों। मागो दमासि गिबियावनो गोबावहैबाबो इंराजि बोसोर 2024नि आङो गोजोन आरो हामग्लायनायखौ जासिहरदों आरो मिजिंथिदों बयबो जाहाथे खौसेथियै गाव गावनि न'खर गाव गावनि समाज आरो जोंनि ओनसोलखौ जौगाहोनायाव आरो खौसेथि लाखिनायाव जाहाथे बयबो बिफाव लायो रल लायो।